हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो बयबो मोजां दङ। गुवाहाटी इउनिभार्सिटिया गोदान अफिसियेल आपडेट होबाय रिजाल्टनि 5th सेमाव जायफ्रा अनलाइन एग्जाम लिरदोंमोन दा बिनि फाइनाल रिजाल्ट होबाय चेक खालामनो हासिगोन। दा माब्रै चेक खालामो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बेनिफ्राय गोदाननि फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालाम। B.A B.Sc बिकम जाय नोंथांमोना एग्जाम होदोंमोन दाखालि अनलाइन दा बिनि रिजाल्ट ओंखारबाय दायो जोङो चेक खालामनो हासिगोन। दा जों चेक खालामनोबा जों थांनांगोन पर्टेलाव बेनो जाबाय जिउ दा जों बेयाव थांनानै जोङो नायनो हासिगोन रिजाल्टखौ। दा बिनिफ्राय बड'लेण्डनि जेबो आपडेट गैथ'वा लोगोफोर जेब्ला मोनगोन आं नोंथांमोन थाबैनो आपडेटखौ होनो नाजागोन। दायो जों मोनग्रोबाय गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आन्डाराव जायफोरा TDC 5th सेमाव एग्जाम होदोंमोन रिजाल्टखौ नायनो हासिगोन। दा बिदिब्ला जों थांसै फैदो अफिसियेल वेबसाइटआव। दा अफिसियेल वेबसाइटआव फैबाय जिअ पर्टेलाव दा बेयाव फैनानै रिजाल्टखौ नायनो हायो। दा बेयाव फैनाय लोगो लोगो एसे गाहायाव बोख्लायनांगोन जोङो। दा एसे गाहायाव बोख्लायनानै मोनसे अपसन दङ जिउ रिजाल्ट। दा जोङो बे जिउ रिजाल्टआव जोङो थुनांगोन। बेनिफ्राय जोङो नायनोब्ला जोङो मर इनफ' नुदों बेयाव जोङो क्लिक खालामनांगोन। दा जोङो बेयाव क्लिक खालामबाय। दा खालामनाय लोगो लोगो एसे चेन्ज खालामनांगोन बेयाव रिजाल्ट टाइपआ ओंखारखाबाय। बेनिफ्राय जोंहा एकाडेमिक सेसन थ' जोङो बेखौ चेन्ज खालामनांगोन 2021 आव होदो। दा बेनिफ्राय डिग्रिया थाखाबाय सेमिस्टार दानिया जोंहा कर्स थागोन। दा कर्सआ जोंनिया जाबाय आन्डार ग्रेजुवेट जायफ्रा TDC 5th सेम बेखायनो जोङो आन्डार ग्रेजुवेट एबा UG आव होनांसिगोन। जों बेयाव क्लिक खालामदो। दानिया रिजाल्टआ गाहायाव फैजोब्बाय नोंथांमोना चेक खालामनो हासिगोन जायफ्रा एग्जाम होदोंमोन 5th सेमाव BA मेजर जेनेरेल जायखिजाया आर्ट्स दङ कमार्स दङ साइन्स दङ नोंथांमोना बबेखौ नायनो हासिगोन। दा बिदिब्ला जोङो जेनेरेलखौ नायगोन। दा जोङो क्लिक खालामसै जेनेरेलाव। दा बेयाव खालामनाय लोगो लोगो रिजाल्टखौ बोरै नायो नोंथांमोना नायनांगोन माखासे प्रसेस दङ अब्लासो नुगोन। दा जोङो बेयाव क्लिक खालामबाय। दानिया रल नाम्बार एग्जामनि रल नाम्बारखौ जों होनांगोन बेयाव। बेनिफ्राय केप्सा 8+2 बेसेबां जायो नोंथांमोना बेयाव दाजाबना होनांगोन 10 जायो। देन जोङो बेयाव 10 होबाय। बेनिफ्राय जों गेट रिजाल्टआव थुनाय लोगो लोगोनो रिजाल्टआ श' जासिगोन। दा बेबादि प्रसेसआव नायदो लोगोफोर नोंथांमोना रिजाल्टखौ जायफ्रा TDC 5th सेमाव एग्जाम होदोंमोन अनलाइन। दा बेनो जाबाय लोगोफोर गुवाहाटी इउनिभार्सिटि आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिया रिजाल्ट होयोब्ला नोंथांमोननो थाबैनो आपडेटखौ होगोन। बेनिखायनो चेनेलाव नायबाय थाबानो जाबाय आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादो बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव रिजाल्टनि आपडेट मोनबाय थानो। थ' आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदोंबा भिडिअखौबो शेयार खालामगोन।